आंखौसो बिदि होनलायथारबाय आरो दुखु मोनोलां बिमा आंखौ बिदि होनबा। ओंखायनोथ' बुंबाय आङो नोंखौ बिफा दा जाथारसै नोङो अजाखौनो रावबो लोमजाबाबो मुलिखौनो गैया आं रोङा होननानै बुंदो। हाब बोरै बिदि जानांगौ आं अजा मोजांसोलै दायना नङा। मानो बिदि होनदावो होनबा बिसोरो होनबालाय बिसोरनि फिसाफोरखौ आं नायला एबारनिफ्राय ना मा होनो? नायनो नांला ओंखायनो नोंखौ दामावसो होनबाय आङो बे खामानिखौ मोजां नङा। हा थाइसे थाइनै खरसायाव बेजोंनो फैयो आं मानो खालामा दे। मालाथो नोंनि अजा गायनायजों फैसा मोनफेरखो नोंलाय खरस मोनजाफेरखो? आंनि थाइसे थाइनै हाजिरा मावनानैसो जागासिनो दङ। गोदाव सोराव बेखौनो अजा जाथिंबाय थायो गिदिंथिंबाय थायो। नंबां जांबां मानसिफोरजों बानसंलाबाय थाजानोसो थोबाय। गारदो बे खामानियाव गारदो नांथारला आंनो। हा रोंबाय जेखौनो आङो गावसोरनो सिथ्ला गागथाब गागथाब फैथारोबा आं मानो हरा दे होनलाय आं मानो हरा? गोदाव सोराव आं बेबायदि बरनामखौ लानो बाथारबायहाय।